हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आइना बड' इउट्युब चेनेलाव दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोथारै बरायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैगोन लोगोफोर आंनिया नैबे गारमा सादों आरोना लोगोफोर दायो आं ओंखाम जाखांबाय आरो ओमफ्राय आङो दायो आंनि ओंखाम जानो हायै अबस्थाखौ आं खिथागोन आरो ओमफ्राय खुनुरुखुमसो मन'नो हादों आरोना लोगोफोर गारमाया बिराद सादों ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरनाबाफोर साहेरबाय बा खिथाहरबानो जाबाय आरो कमेन्ट बक्सआव माबायदि जादोंमोन माबायदि जायो अबस्थाया ओंखाम जानो हायै गारामा ओरै खुदै मन'बा माबायदि सायो नोंथांमोना जाफेरबायब्ला खिथाहरबानो जाबाय आरो लोगोफोर आंनि भिडिअनि कमेन्ट बक्सआव आरो लोगोफोर ओमफ्राय आंनि बिराद गारामा सादों आरो ओमफ्राय मैयाबो खामानि मावखांनानै बेलासियाव फ्रेस जाखांनानै जेब्ला आं फ्रेस जायो अब्ला गोजांग्रोम मोनदों आरो ओमफ्राय मोनायाव जिसो जोम नांदों आरो आं मोनायाव उन्दुनायाव लोगोफोर नङाबा गामोखालिथ' फांखासे हिउ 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 होनांगौ जायोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो दिनै जाहैबाय मैया मंगलबारमोन नालाय ओमफ्राय दिनै बुधबार जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय मैया गोजांबाय ओमफ्राय दिनैयो गारमा साबाय आरो ओमफ्राय गारमा सानानै गाराङाबो एसे देरलायलायबाय आरोना लोगोफोर खुदै मन'बा बिराद बिराद सायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो खिन्थाहरबानो जाबाय आरो कमेन्ट बक्सआव माबायदि सादों मादों सिगाङाव सोरबाफोर जाफेरबायब्ला ओमफ्राय आङो साननैसो नायनोसै माबायदि सागागोन ना सागाया ओमफ्राय जेब्ला सागायो आङो आंनि गोदान मोनसे भिडिअ फैब्ला आं नोंथांमोननो खिन्थाना होनोसै आरो आं साननैसो मुलि जायालासिनो आङो थानाय जागोन आरो लोगोफोर ओमफ्राय दायो आंनि उन्दुग्रा बिसिनाखौबो नायना लादो आरो आं माबायदि बिसिनायाव उन्दुयो माबायदि अबस्था आंनि न'आ आरो लोगोफोर बेखौ एसे नायना लादो आरोना लोगोफोर आंनि आइना बड' इउट्युब चेनेलनि नायगिरि अनसायगिरि लोगो नोंथांमोन दा नायना लादो आरो आंनि बिसिनानि कन्डिसना आंनि न'नि कन्डिसना माबादि आरो लोगोफोर आंनि न'नि सिटुएसना माबादि आरो नायना लादो आरो लोगोफोर नैबे आंनि गानग्रा जोमग्रा गिजि गब्लं आरो ना मैला मैथा ओमफ्राय नै ओरैजाय नै भेन्टिलेसन दं वाव एयार कन्डिसन भेन्टिलेसन आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय नै फाथिनाजों दुमनाय आरोना लोगोफोर बेखौ लिरनाय जायाखै आरो ना माने फाथिनाया गोफोन जाजोब नालाय नै दख'ना सुरि सोंनाय आरोना लोगोफोर आंनि बिसिनाया बेनो आरो बिराद बरिया नांदों आरो लोगोफोर बे न'आ जाहैबाय माने ओंखाम संग्रासो आरोना लोगोफोर ओरैजाय थोरसि लथा दंलाजोबो आरोना लोगोफोर ओरै बासन बथन बिदि थोरसि लथा आइजें आइला दंलाजोबो आरोना लोगोफोर ओइलाय नुबायना लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय इन्जुर होदिया बिथिं अरदाब दं आरो लोगोफोर अरदाबखौ नायबाय थानांला दे लोगोफोर मिथिखासिगौ ओंखाम संग्रायाव मा मा थायो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनोसै आरो आंनि बिसिनानि कन्डिसना नायना लादो आरो आं ओंखाम संग्रायाव उन्दुयो आरो लोगोफोर दायो आं उन्दुग्रा न' गैथ'आ आरोना लोगोफोर उनावफोर खायदा जायोब्ला लुना लानोसै आरोना लोगोफोर दाथ' मा खालामनो आरोना गैया उफाय गैया ओंखाम संग्रायाव उन्दुथ'नांगोन आरो ओमफ्राय ओरैजाय नैबेयो फाथिनानै दुमनायमोन नालाय लोगोफोर बियो ओमफ्राय लिरनाय जायाखै आरो बेखौ हाजोंसो लिरनाय जायोमोन नालाय ओमफ्राय फाथिनाया फोनजोब्बायना लोगोफोर अखा सिनानै ओमफ्राय बेनिखायनो लिरनाय जायासै आरो ओमफ्राय बेखौ उनाव खायदा जायोब्ला बानायसै बेखौबो उनाव बानायना लानोसै आरोना लोगोफोर आं एसे बेरायना खिन्थानोसै आरो माबादि ओंखाम संग्रा न'आ नै सेस गिजि गब्लं जायो आरोना लोगोफोर नै वाव नै ओरै नै बेलसा सोंथेलायनायसै आरोना नै लोगोफोर बिराद गिजि गब्लं आरोना लोगोफोर ओरै गब्लंजोबो आरोना लोगोफोर ओरै गिजिजोब आरोना ओमफ्राय ओरै अरा दंलाबायो आरोना ओरै गब्लंजोब आरोना लोगोफोर नै हेस गब्लंजोब आरोना लोगोफोर दायो आंनि उन्दुनाय अबस्थाखौबो नोंथांमोना नुबाय जानांगौ आरो लोगोफोर ओमफ्राय जुदि मोजां मोनदोंब्ला ओंखाम संग्रायाव आंनि सेंग्रा अबस्थानि उन्दुनायखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आं साबसक्राइब खालामना होला आरो साबसक्राइब लाइक कमेन्ट आरो शेयार खालामसिना होजोबो आरोना लोगोफोर आंनि आइना बड' इउट्युब चेनेलखौ शेयार खालामना हो आरोना लोगोफोर बेनो आरोना आंनि उन्दुग्रा अबस्था न'आ बेनो आरो नोंथांमोना माबायदि मोनखो आं ओंखाम संग्रायाव उन्दुनांनायनि अबस्थाखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरब्लानो जाबाय आरो मोजां मोनदोंना गाज्रि मोनदों अबयस्से मोजां मोनखागोन लोगोफोर नङा होमबा मोजां मोनखागोन आंनि आइना बड' इउट्युब चेनेलखौ बयबो मोजां मोनखायो होननानै आं फोथायो आरो लोगोफोर साबसक्राइब खालामना ओमफ्राय बेल आइकनखौ अगलाव होना लाब्लानो जाबाय आरो अब्ला मा खालामनो आरोना लोगोफोर गारामायाथ' सादों आरोना खदै मन'नाय ओंखाम मन'नायाव जोबोर अबस्थाया गाज्रि आरोना लोगोफोर सायो ओमफ्राय आंनि ओंखाम जानायखौ दसे नायना लादो आरो लोगोफोर भिडिअआवनो आङो होनाय जागोन आरो लोगोफोर नायना लादो अब्ला गारमा सादों लोगोफोर गारमा बे गारमाया सादों बिदिनो ओंखाम मन'नो हाया मा जादोंथाय मैयानिफ्रायनो बिराद सायो ओंखामखौनो मन'नो हाया ओंख्रियाबो जोंना दिनै मैथा सवाबिनसो जेबो ओंख्रि गैयाना आं ओंखाम मन'नायखौ नायदो आरो लोगोफोर बिराद सायो आरोना
नायदो बिराद खस्थ' मस्थ' मन'नांगौ जायो आङो बिराद सायो आरोना नोंथांमोना आंनि ओंखाम जानायनि अबस्थाखौ नुबाय जानांगौ माबादि खस्थ'यै जादों आरोना जोंना ओंख्रिया ओंख्रि होनजागोन ना होनजायाथाय आं जिखुनु बुंसै आरो मैथा सवाबिनसोमोन आरोना लोगोफोर ओंख्रियानो गैया ओंख्रिखौनो होनजागोन ना होनजायाथाय बियो ओंख्रियाव गोलैगोन ना गोलैयाथाय मैथा सवाबिना आं खिन्थानो जाहैबाय आरो जेबो मैगङानो गैया आरोना बायना लायनोबोथ' फैसा गैया लोगोफोर मा खालामनो आरोना अबस्था गरिब मानसिना लोगोफोर माथो खालामनो आरो मैथा सवाबिनजोंनो जाबाय उफाय गैया जानांगौ आरो ऐसा उदैखौ लांदां दोनो आरो उदैखौ माने बटिप खालामना लानांगौ आरो एसेब्लाबो जाना लानांगौ आरो ओंख्रि गैया होननानै ओंखाम जायालासिनो दाथा आरो लोगोफोर गोथाव गोथाव बहाथो सानफ्रोमबो ना बेदर मोनबाय थानो आरोना लोगोफोर उफाय गैया मैथा सवाबिनजोंबाबो जानांगोन आरो लोगोफोर अब्ला नोंथांमोनहा आंनि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामदो आरो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो लोगोफोर बाय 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 आइना बड' नायगिरि अनसायगिरि लोगो नोंथांमोन बाय बाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो लोगोफोर उननि भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो लोगोफोर बाय बाय